दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 8थि थान्दै जखुंथाय मैयानिफ्राय जागायनानै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मुंख्लं गायदे हेलेना नैबे नब्लां सराइबिलाव थानाय बेवहाय लानाय जादों आरो बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल बे हाबाफारियाव आंखौ हांख्रायहरनाय जादों। थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफारा बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिबाय। दा जों बयबो मिथिगौ जे जायफोर कलेज इउनिभार्सिटी बा हाई स्कुलाव फरायबाय थानाय जे फरायसाफोर बिथांमोनानो जोंनि इयुननि जिहेतु माने भबिष्यतनि बिथांमोनानो सुबुं सम्पद। दा बिथांमोनखौ मोजां मोनसे गाइड होनानै बिथांमोननि जे फरायनाय बिथिंनिफ्राय लानानै जे मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय नैबे सावरायमेलखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय फुंखा सुबुं हिउमेन रिसोर्स हिसाबैहाय गसाइगाव बीएड कलेजनि फरायसालिमानि जे गोरायुं डक्टर अजित बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारीखौ हांख्रायनाय जादों आरो बिनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे जोंनि जे ससाइटिनि जे मोनसे इयुन भबिष्यतआव सोलोंथाइ लाखांनायनि उनावहाय जे जोंनि साफ्रोमबो फरायसाफोराबो जिहेतु मोनसे रल दं, बिफाव दं, बैफोर बाथ्राफोरखौ नैबे सावरायनायनि गेजेरजों जोङो फोरमायनानै होनाय जादों। मानोना दिनैनि लाइमोनानो जोंनि फैबाय थानायनि इयुन समाव बिथांमोनानो माने सुबुं सम्पद। खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि जे सावरायनाय बे सावरायनाया खोब साक्सेसफुलि बियो दायो जोबनानै थांबाय। बेवहाय जमदुवार फरायसालिमा, भसगाव गोजौ फरायसालिनि आरो खाथि खाला थानाय गोबां जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जानो हादों। सार जोङो नुनो मोनदों आथिखालनि जे जोंनि जे बर'नि जे गार्जेनफोर बिथांमोनखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे आथिखालनि जे मुगा बियो मोनसे बादायलायनायनि मुगा, ग्लबेलाइजेशननि मुगा, साइन्स आरो टेक्न'लजिनि मुगा, मबाइल इन्टारनेटनि दिनैनि बे बादायलायनाय मुगायाव जोंनि जे गार्जेन बिथांमोना गावबा गावनि गथ' गथायखौ जे बिथांमोननि केरियार दानायनि फारसे जों जेब्लाबो सांग्रां जानांगोन। जों जेब्लाबो बिथांमोनखौ गाइड होनांगोन। सिगां समनि बायदि बै थासारिजों आथिखालनि थासारिजों जों जुदि रुजुनानै नायोब्ला दिनै खोब मोनसे स्पिडजों दिनैनि जे बादायलायनाय मुगा खारगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो खावलायगोन गार्जेन बिथांमोनखौहाय जोङो जेब्लाबो नोजोर लाखिनांगोन गावबा गावनि गथ' गथायखौ जे माबायदि सोलोंथाइ लादों लायाखै आरो मोजां माने सुबुं जानांगौनि थाखाय बिमा बिफायानो गुदि मोनसे रल बिफावा दं होननानै आं सानो।